खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बे बोसोरनि बयजोंबो अनसायजानाय बर'नि मुंदांखा सावथुन थैसाम 2 सावथुनखौ लिक खालामनायनि दायाव सोमदोन औवारी मुंनि सुबुङा लाख रांनि जुरिमाना होनांदों। राबि नार्जारिनि आर.एन. फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय थैसाम 2 सावथुनखौ सिनेमा हलनिफ्राय भिडिअ खेबखोमानानै सोमदोन औवारीया गावनि एस औवारी इउट्युब चेनेलाव हगारो। बेखौ मोनथिनानै आर.एन. फिल्म प्रडाक्शननि टीमा सोमदोन औवारीखौ नागिरनानै बिनि न'आव थाङो आरो गुबुननि भिडिअखौ गनायथि गैयालासे ससियेल मिडियायाव हगारनायनि थाखाय आर.एन. फिल्म प्रडाक्शननि बिगोमाफ्रा सोमदोन औवारीनि सायाव माखासे जुरिमाना खालामनाय जायो। दायनिगिरि सोमदोन औवारीया गावनि दायखौ गनायना लानायजों लोगोसे आर.एन. फिल्म प्रडाक्शननि बिगोमा आरो रायजो राजाफोरनिसिम निमाहा बिहरो। लोगोसे आर.एन. फिल्म प्रडाक्शननि बिगोमा राबि नार्जारिया जाहाथे रावबो गनायथि गैयालासे ससियेल मिडियायाव खेबखोमानानै हगारा बेनि थाखाय सांग्रांथि खालामना होयो। नेक्स्टआव दं ट्रेडिंनि मुङै कौटि कौटि रां थगायनानै खारखोमानानै थानाय माइनाव ब्रह्मनि न'खौ पुलिसा सिल खालामबाय। सुमि बरानि उनाव बाक्सा जिल्लानि माइनावपुर बांनाबारि गामिनि माइनाव ब्रह्मआ 100 कोटिनिबो बांसिन रांखौ 8,000निबो बांसिन सुबुंफोरनिफ्राय ट्रेडिंनि मुङै जाख्ल'नानै माइनाव ब्रह्मजों लोगोसे बिनि फिसाया दासिम खारखोमानानै दं, जेराव पुलिस बिफाना नायबिजिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो होनना खौरां मोन्दों। गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो ट्रेडिंनि मुङै रां जाख्ल'नायफोरखौ गोख्रों नायबिजिरनो आरो साजा होनो फोसावना होदों। बेनि अनगायैबो कौटि कौटि रां थगायना खारखोमानानै थानाय सुमि बराया गावखौनो सारेन्डार खालामसिगोन होनना खौरां मोन्दों। मैया ससियेल मिडियानि गेजेरजों सुमि बराया बुङोदि आं जेरावबो खारखोमायाखै, थाखोमादोंमोनसो, दायो आं गावखौनो पुलिसनि आखायाव गथायसिगोन होनना बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव मण्डल बिजेपिनि बानजायनायाव गुबुन गुबुन हानजानिफ्राय 500निबो बांसिन मददगिरिफोरा बिजेपि हानजायाव हाबदों होनना खौरां मोन्दों। बे जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि एमसिएलए राजीव ब्रह्मजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि बिजेपिनि आफादगिरि कबिता बसुमतारी बिथांमोना बरायो। नेक्स्टआव दं बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर आरो डान्सार मालाइका आर'रानि बिफा अनिल आर'राया मैया बेलासियाव सुसाइड खालामना लायो। बे जाथाया मुम्बाइ बान्द्रानि न'आव जादोंमोन। बलिउडनि एक्ट्रेस डान्सार मालाइका आर'रानि बिफा अनिल आर'राया बिल्डिंनि बालकनिनिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ फोथैनानै लादों होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर फरायसालिमानि गोदानै लुफुंजानाय बिगियान न'नि ग्राउन्ड फ्ल'रखौ मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे एमसिएलए पबित्र कुमार बर' आरो गरेस्वर फरायसालिमानि फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि 2015 मायथाइयाव इउजि ब्रह्म बिथाङा जेब्ला इउपिपिएल दोलोखौ जोनोम होदोंमोन बै समाव बिटिआरआव रायजो राजाफोरा थानो हायैनि थाखाय गुबुनाव थांदोंमोन। गोबां हिंसानि थाखाय इउजि ब्रह्मआ इउपिपिएल दोलोखौ जोनोम होदोंमोन, जेराव आंबो जयनिं जायो आरो 2020 मायथाइयाव सान्थि सुक्ति जानायनि उनाव इउपिपिएल आरो बिजेपिनि सोरखारा फैनायनि थाखाय रायजो राजाफोरनि मोखाङाव मिनिनाय फैयो होनना बिथाङा बुङो। दिनै सोर CEM जागोन, EM जागोन बेयो गिदिर खोथा नङा। जाय बिटिआरनि 35 लाख रायजो राजाफोरखौ सिबिगोन, सनमान होगोन आरो सान्थिनि थाखाय खामानि मावगोन बेखौ सोंथि खालाम होनना बिथाङा बुङो। बिथां प्रमद बर'आ बुङोदि चिफ जानाया गिदिर बाथ्रा नङा। आं बिमानि गोरबोनिफ्राय बिटिसिनि चिफ जानो थाखाय होनना फैयाखै। आं समाजाव 32 बोसोर खामानि मावबाय। दायो आंखौ समाजा मोनसे दायित्व होदों, बे दायित्वखौसो आं लादों। आं चिफ जागोन ना जाया बेखौ दोलोआसो थि खालामगोन। थांनाय 30-40 बोसोराव बिटिआरआ गोबां गाज्रि थासारियाव दंमोन, बेखौ मोजां थासारियाव लाबोनायनि थाखाय PM नरेन्द्र मदि, नखर मन्त्रि अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थोंजोङै मोजां थासारियाव लाबोनो थाखाय नाजादों होनना बिथां प्रमद बर'आ बुङो। नेक्स्टआव दं बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सानजा गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि दैमालुआव बड'फा गोजोरथियारि सोलायथाय मावथांखि आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि सुबुं सांग्रांथियारि साइकेलजों हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो। बे साइकेल हानजा सुरनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे मिरु एबसुनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोनाबो बाहागो लायो। बे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखियानो जाबाय गोग्गो सोलोंथाइ, जौ जुवानिफ्राय गोजानाव थानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, गारि मटर सालायनायनिफ्राय सांग्रांथि, दायना एबा खोमसि फोथायनायनिफ्राय गोजानाव थानाय, आइजोफोरखौ आथोनारि गेलेनायनिफ्राय गोजानाव थानाय आरो फुजा मेलायाव फेग्रा मुवा आरो खेला होनायफोरखौ बन्द खालामनायनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जायो। नेक्स्टआव दं ब्रैथि रैखाथि फाइखि ट्रफि 2024 जोलुर बादायलायनाय गेलेनायखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2021 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै जिउ खोमानांनाय
रंसारि रमेन मोसाहारि आरो रंसारि राजु बसुमतारिनि गोसोखांथियाव सालाकाटि दख'रा बेन्दोंआव थानाय गामिफोरनि गेजेराव रैखाथिनि फाइकि ट्रफि मुं होनानै मोनसे जोलुर बादायलायनायखौ खुंफुंदों। बेबादिनो देग्लायबो सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा ब्रैथि खेबनि थाखाय रैखाथिनि फाइकि ट्रफि 2024खौ सालाकाटि दख'रानि बेन्दोंआव थानाय बांगालपारायाव थानाय माइनाव क्लाब लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव मैयानिफ्राय बादायलायनाय जागायजेनबाय। बेखेवजेननाय गेलेनाय बादायलायनाया दखरपारा अनसुमै क्लाब आरो 1 नं सातबिन्दो एफसिनि गेजेराव जानानै थाङो आरो बे गेलेनाय बादायलायनाय जोलुर जुजिनायखौ बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपिस दैमारि बिथाङा। 11 सेप्तेम्बरनिफ्राय 15 सेप्तेम्बर खालारसिमनि थाखाय खुंफुंजानाय ब्रैथि रैखाथि फाइकि ट्रफि 2024 जोलुर गेलेनाय बादायलायनायाव सालाकाटि दख'रा बेन्दोंआव थानाय गं 24 गामिनि हानजाफोरा बाहागो लागोन होनना मोनथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। थेंक्स फर वाचिं।